14 तारिख 6 मास 2020 रविबारनि साल पार्टी आईपीएफटी खय वेस्ट डिविजननि आन्डार दक्षिण रामचंद्रघाट एडीसी विलेजनि 4 नम्बर वार्डआव चिनि साखुक सामुल मुंडा बिनि नुखुं बेलाय चुगिया बिनि नक टंनानि गरै टंमानि जराव जों पार्टी आईपीएफटी नि तरफ थेके बनो जों नक खुंसा तांगि रिनानि बागै फायलायजाक तांगि टंलायाव ताबुक जों जराते पाइयाखौ जों बनो तांगि रिनाय और नकनो क्लियर खाय तै चिनि डिविजननि तै अञ्चलनि इंगै फायमानजाक फैनाय रखनो हामबाय जों अमाहायतेनो बरकनि नक खुंगो जानानि गरै नोंनानि गरै बियालुङि दङ रखनो जों जे मानसा चिनि पार्टीनि हयते जों सुबानाय तै ताबुक जों जराते बंनि रेशन कार्ड करिखो ते आधार कार्ड करिखो बरक ताबुक जों जराते खालायमानियाखौ आबन बागै खालाया जों चाइटकनाय अबरकनो जों खालायनानि बागै आधार कार्ड ते रेशन कार्ड ते जों दिनै बंनो चामुंनि बागै माइरं 10 केजि बसों तेनि कलांगि थांनाय ते जोंनो क्लियर खाय रिसुकनाय अमो ता दिनै जों जराते खायचकनायखौ दिनै सालथाङि थांबाय